हेलौ लोगोफोर, हारिमु चेनेलाव फिन खनसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअ' जोंनि मेगननि थाखाय साबसिन हामसिन मैगं थाइगं फिथाइ सामथाइफोरखौ सुंद'यै नोंथांमोननो मिथिहोनाय जागोन। सेथियाव दं केरट। केरटआव भिटामिन ए आरो बिटा केर'टिन थायो, जायहा जोंनि मेगनखौ मोजाङै लाखियो आरो बिदिनो बायदि बायदि आइ इनफेक्शन्स आरो सिरियास आइ कन्डिशन्सनिफ्राय जोंनि मेगनखौ रैखाथि खालामो। नैथियाव दोङो नारें कमला। नारें कमलायाव बिदिनो गोबां भिटामिन सिखौ मोननाय जायो, जायहा जोंनि मेगननि ब्लाड भेसेल्सखौ जोथोन लायो। थामथियाव दङ गाइखेर। गाइखेराव भिटामिन ए आरो जिंकखौ मोननाय जायो। भिटामिन ए आरो जिंकआ जोंनि मेगननि थाखाय जोबोद मोजां। भिटामिन ए आ कर्नियानि थाखाय मोजां आरो जिंकआ जोंनि रेटिनानि थाखाय मोजां। ब्रैथियाव दङ दाउदै। दाउदैयाव भिटामिन ए, लिउटेन, जिसान्थिन आरो जिन थायो, जायफोरा जोंनि मेगननि थाखाय गोनांथि। बाथियाव दङ ना। नायाबो जोंनि मेगननि थाखाय जोबोद मोजां। नाखौ जों सप्तासेयाव खननै नङाबा खनथाम जाथारनो नांगौ।